हेल' लोगोफोर, दिनैनि बे गुबुन मोनसे आपडेट्स भिडिअआवहाय नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय। लोगोफोर, आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि गेजेराव बर'नि मोनसे गोदानै फैनो गोनां मिउजिक भिडिअफोरनि सायाव एसे सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ आबुङै मिथिनो थाखाय जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। गिबियाव दं जोंहा आलिया ब्रह्म लोगोसे गेमस्रि दैमारिनि फाव खालामनाय मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दं। लोगोफोर, जाय मिउजिक भिडिअनि आबुं मुङानो जादों आमोखि बासारि आरो बे मिउजिक भिडिअनि डाइरेक्टखौ खालामदों रिसान रामसियारि बिथाङा आरो बे मिउजिक भिडिअनि फैनो गोनां मेथाइखौ आलिया ब्रह्म बिथांजों रोजाबदों। लोगोफोर, बिथांमोननि बे फैनो गोनां आमोखि बासारि गोदान मिउजिक भिडिअ थाबैनो फैगासिनो दं। लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ आलिया ब्रह्म इउटुब चेनेलावनो नुनो मोननो हागौ। बेनिखायनो जायफ्रा नायनो गोसो गुदुं जानानै दं माने थाथ'लायदो लोगोफोर।